এইটো কামটো যে কৰি আছে এইটো মোক ভাল লাগিছে আৰু কি আৰু চবেই এনেকুৱা দি থাকক দিলে বা সহায় সহযোগ চবেই পাব BoNSUৰ কাৰণে আমি ধন্যবাদ দিছোঁ বানপানী সাহায্যাৰ্থে ডনেশ্যন কৰাৰ কাৰণে এইটো সাহায্য চবেই দিব লাগে जोंनि उदालगुरि टाउनाव जेसेबांखिनि दुकानफोर दङ बेयाव जोंहा जि मोनो एसे अनसुंथाइ जाया जि हरनो गोसो बेखौ जोङो दिनै उदालगुरि टाउनाव गिदिंनानै जमा खालामथिंदों दिनै जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्ट BoNSUआ जि दाखालि साननैसोनि सिगां जानानै थांबाय आपार आसामाव बानपानी बेयाव गोबां न'खरफोरानो आलाय सिलाय जानानै दङ सोरबाया न'निफ्राय थांनो गोनां जादों जेबो ड्रेस लांनो मोनाखै सोरहाबा गावसोरनि दावाइ दाफोन जानो गोनां बेफोरखौ लांनो हायाखै बेखायनो जोंनि दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्ट BoNSUआ जोंनि उदालगुरि टाउनाव जेसेबांखिनि दुकानफोर दङ बेयाव जोंहा जि मोनो एसे अनसुंथाइ जाया जि हरनो गोसो बेखौ जोङो दिनै उदालगुरि टाउनाव गिदिंनानै जमा खालामथिंदों जाया जि हरो बेखौनो जों लादों सोरबा फैसा हरदों सोरबा माइरं सोरबा दै बेफोरबायदि हरदों बेखाय बेसांखिनिखौ जों जायफोरा हरदों बिथांमोनखौ जोङो गोबां हामबाय होनहरदों आरो जायफोरा होनो गोसो बिथांमोना जोंनो होनो हागोन दुकानदारनि बादै आरो जेसेबांखिनि जोंनि पाब्लिक दङ बिथांमोनाबो जोंनो अनसुंथाइ होनो हागोन मानो होनबा दिनै जोंहा मोजाङाव दङ गाबोन जोंनो थाखायबो अनसुंथाइ नांगोन बेखायनो जोंहा दायो जायनो अनसुंथाइ हरनो नांगोन बिसोरनो जों हरनांगोन जोंहा दिनै स्टार्टिङाव उदालगुरि टाउनखौ लाग्राबाय आरो उदालगुरि जिल्लानि सिङाव जेसेबांखिनि फिसा फिसा टाउनफोर दङ जेरै टंला रौता मासबाद अरां बेफोरबायदि दङ जों गासैयावबो थांनानै बे हप्तासेनि खिनियाव जोंहा जि अनसुंथाइ हरो जों बेखौ खांगोन दिनै जोंहा गोबाङानो जोंनि बे खामानि मावनायखौ इनिसियेटिभ लानायखौ गोबाङानो बाख्नायदों जेराव बिथांमोना पार्सनेलि थांनो हायाखै बेयाव जोंनि BoNSUआ फैनानै जे हायो गावसोर हरनो हानायखौ बिथांमोना जोबोद गोजोननाय मोन्दों आरो अनसुंथाइ हरनानै बिथांमोनाबो गोजोननायखौ मोन्दों सिगाङावनो जोंहा रायजो राजाखौ धन्यबाद हरग्रोबावदों आङो आरो जोंहा गाबोन आरो बे हप्ताखिनियाव जोङो खामबावनो गोनां दङ बेयाव जाय रायजोफोरा गोसो दोङो अनहरनो गोसो बिथांमोना हरनो हाबावगोन जे हायो बेखौनो फैसाल' नङा सोरबा माइरं ड्रेस आरो गोबां गावसोर मा हरनो गोसो बेखौनो हरनो हागोन गोबाङानो जोंखौ पार्सनेल लोगो हमफायनो हायाबाबो जोंहा बेयाव हेल्पलाइन नाम्बार दङ बेयाव कल खालामनानै जोंखौ जगाजग खालामनो हागोन नाम्बारखौ बुंनो हागोन बे गाहायाव दङ मोनथामसो दङ लिरनाय दङ आं मोनसेखौ बुंना होनोसै 9101105105 बेयावबो कल खालामनानै जोंखौ बुंहरनो हागोन जोंहा जोंनि जिल्लायाव उदालगुरि जिल्लायावबो गोबां बिजनेसमेनफोर दङ कन्ट्रेक्टारफोर दङ बिथांमोननियावबो जों अनसुंथाइ बिनो थाखाय बिथांमोनखौ लोगो हमगोन ভালে লাগিছে এনেকুৱা চবেই সকলে যদি দি থাকে গৰীব দুখীয়া মানুহবিলাক সহায় পাব আৰু এইটো কামটো কৰাৰ কাৰণে আপোনালোকে মোক বহুত ভাল লাগিছে কি ক'ব যেহেতু বহুত মানুহ আছে মানে আপোনালোকে এইটো কামটো যে কৰি আছে এইটো মোক ভাল লাগিছে আৰু কি আৰু চবেই এনেকুৱা দি থাকক দিলে বা সহায় সহযোগ চবেই পাব পাব্লিকক ভালে পাম মই দিবা কম মই এনেকুৱা চবেই দিয়ক আগবাঢ়াব লাগে সহায় কৰিছে BoNSUৰ কাৰণে আমি ধন্যবাদ দিছোঁ বানপানী সাহায্যাৰ্থে ডনেশ্যন কৰাৰ কাৰণে এইটো সাহায্য চবেই দিব লাগে যাতে সিহঁতৰ বহুত পানী হৈছে বহুত মানুহবিলাকৰ মানে বিলাই নোহোৱা হৈছে কিন্তু আপোনালোকৰ কাৰণে বহুত ধন্যবাদ এইখিনি কম उदालगुरि ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां नोंथांनाव गारि मटर बाइक गैयाब्लाबो जेबो जिंगासिनो गोनां गैला हान्थामेला दावबायनो थाखाय नोंथांनाव गावनि गारि मटर बाइक गैयाब्लाबो बेसेन गोसा समखौ आद्रि खालामनाङालासिनो थांनांगौ जायगाफोराव थांनो थाखाय जेब्लायबो जेरावबो राइड्सआव मोननो हासिगोन एन्ड्रइड मबाइल एप्सनि गेजेरजों नोंथाङा हास्थायनाय थावनियाव अनलाइननि गेजेरजों बुकिं खालामनानै हान्थिनो हासिगोन राइड्स एप्लिकेशनाव गोरलैयैनो नोंथांमोना बाइक इ-रिक्सा अट' आरो पिकआप बुकिं खालामनो हागोन उदालगुरियाव राइड्सआ सोलिगासिनो दं आरो सिबिथाय होगासिनो दं राइड्सआ नोंथांमोननि थाखाय आरो बयनिबो थाखाय